नायदो माबायदि बेरदों ओरैबायदि बेरखादों खिन्थु गायसननो सम मोनाखिसै बैसाङाव नै जावैनाया नायदो नै गायसननो सम मोनासै देरद्रायला जोब्बायसो आरो ओमफ्राय गोबाव दोनबा बिदि ब्लाइट जानो नागिरो बिदि देरबाय बेबायदि देरजोब्बाय आरो ना नायदो नै सलिडखा आरो टिसु पेपारावहाय जुनानै दोननाय जादोंमोन बे बेरनो थाखाय खिन्थु सम लाबाय बे बेगरा 7 दिन लादों आरो ओमफ्राय दैयाव सोमनाया खिन्थु एसे गोजाम बेगरबा सानथाम गाहाम सोमबाबो जायो आरो साबसिन जायो नै सेस गाजा बेरजोब्बाय खिन्थु बे लेखासो बे अरजाया लेखाखौबाबो होनसै खिन्थु जोंना बेबायदि गाजा बेरनाय आं बेखौनो खोन्थानो सानो गाजा बेराब्लाबो अरजाया गाजा बेराब्लाबो अरजाया माने डाइरेक्ट बेगरखौ बेयाव गारनो हायो आरो गाजा बेरहोलायनाङा एस गाजा बेरजोब्बाय नै बेल'नो माने गाजा बेरैया सम लायो आरो सप्तासे गाहाम लायो नङाबा जिखुनु जाया सप्तासेनिफ्राय 12 दिनसोनि गेजेरावनो बेरो आरो गाजा बेरैयाबो ओमफ्राय बे गाजा बेरखांनाय नालाय बेयो जास्ट साननैयावनो स्राव फैजोबसिगोन आरो बेखौ गेलासावबो सोनो हायोमोन बा ट्रेयावबो सोखानो हायोमोन खिन्थु सम गैया बबे मोनसेखौ मावस्र'नो जादों आरो बेनिखायनो दा डाइरेक्ट गारखानोसै थाथोंसै बेबो बे लेखासो नालाय बेयो जेबो नङा लेखाया आखाया आलौलायबाय बानलु सिब्रुथ' बांद्राय सोमनानै लाबाय जोङो बेगरखौ बबे मोनसेखौ मावस्र'नो जाबाय आरो बेखौनो आं खावलायो नोंथांमोना बेबायदि गाजा बेरहोनो हायाब्लाबो जेबो सिन्था खालामनाङा गाजा बेरैखौनो गार 12 दिननि गेजेराव बे स्राव फैगोन आरोखि नायदो नै जोंना गाजा बेरहोखानाय खिन्थु गाजा बेरहोआबो अरजाया आरो भिडिअआ एसे गोलाव जासिगोन नोंथांमोना नायजोबा बुजिनाय नङा बेयाव माखासे प्रसेस दंबावो जेबो नङा बेरख'खागोनसो दा बेयाव गारजोब्बाय नायनो बेगरा गोग्लैजोब्बाय बबेबा एसे खम बारा जाबाय जेबो नङा बेखौ एरखुखागोन आरो बे पारमानेन्ट थाया बेयाव बिलाइ गांनै जाबानो एरफुगोन बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन जिथुनाखि आं दहाय दोन्दोंमोन नैबेथ' लावद्रायलायबाय नै होमबाबो थाथोंसै गाव थाङोबा थांथोंसै दा नैबे जिथुनाखि आं मिक्स खालामदों दा बेखौ सायाव होनोसै आरो एसे खस्थ' जासिगोन बेबायदि सायाव होनांगौ आरो हाखौ नै दा फुरा बेगरखौ खोबसिनजोब्बाय फुरा कभार खालामजोब्बाय बेगरखौ बेनिफ्राय गिबियाव सिगाङावनो आं खोन्थानो सानबाय जिथुनाखि बे बैसांनि जे मुलाम्फा बे जाहैबाय फार्स्टआनो जाहैबाय जोंनाव माने एसे गाहाय नालाय जायगाया अखा हाबाय थानाय दै थायो बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय दैनि थाखाय बे सेफ जाबाय मोनसेया जाहैबाय एम्फौ एनलानिफ्रायबो बिराद सेफ जायो आरोखि बियो दा बैसां बानायबा साबसिन आरोखि बेयाव खुनु माखासे उसुबिदाफ्रा बेयाव जाया आरो एम्फौ एनलाफ्राबो बेयाव डिस्टार्ब खालामनो हाया आरो नङाबा मोस्रोमनो माबा खेरेन्दायनो बेनिफ्राय बिदिनो बायदिसिना माने बेगर जाग्रा बेफोर एम्फौफ्रा बेमाराबो एसे खम जायो जोंना दा बे बेनिफ्राय फै आं देखायबावनि मोनसे दा बेबायदि होखांनायनि उनाव जों मा खालामनांगौ आं एसे आखाइ सुनानै लानोसै नैबे बियो थांनाय बोसोराव बाहायनाय खिन्थु डेटआ दाबो दं ब्लाइटनि थाखाय बे प्लान्ट सेभारखौ होनांगौ आरो अर्गानिक बेबो प्लान्ट सेभार बेखौ होनांगौ ओमफ्राय बेखौ बेसेबां होनांगौ 15 ml 15 ml बेखौ होनांगौ आरो दा बेयाव आं लगायनोसै बिनिफ्राय बारा बुरजा नाङा मानो होनबा आं एसेल' दै लागोन 16 लिटारावसो बेयो 15 ml नालाय आं बेयाव एसेल' आं लुसिगोन आरो
लिकुइडावहाय लिकुइड फर्माव आरो मुलिया एकदम बिराद मोनामो दै मुलिया मोनामो मा खालामगोन बेखौहाय बैयावहाय बेदावहाय माने फिनांगौ आरो पुरा बेदाव दै होनानै बेखौ फिजोबनांगौ स्प्रे मेसिना बिराद मोजां दै बियो मेनुवेला एसे उसुबिदा जायो बे सुइसनिया बिराद मोजां आरो स्प्रे मेसिना दा बेवहाय पुरा दै होनोसै फारसेनिफ्राय मोजां होनांगौ आरो फिजोबथारनांगौ बेबायदि मोनामो एसे मुलिया बेबायदि एखेबारे बिराद मोजां फिसिनानै लानांगौ आरो दैखौहाय बे प्लान्ट सेभारखौ होबाथाय माने फुलियाव ब्लाइट जाया आरो फुलिया ब्लाइट जानानै थैया दा बेबायदि मोजां दै होनानै लानांगौ आरो बिनिफ्राय बे दै खांनायनि उनाव आरो मोनसे खालामबावनांगौ दङ आं बेखौ दिन्थिगोन सायाव बेबायदि खोबनांगौ आरो बे सायावहाय ओमफ्राय खोबोबा माने एसे गिसि जिफोरजों बिदि खोबनांगौ आरो जेन रानखाङै बायदि थाबनो सरजोबगोन बियो बास बे जाबाय दा माबायदि बेरो नोंथांमोननो साननैनि उनाव आङो दिन्थिसिगोन नै बेनो बेरजोबबाय दा एसे बारा जाबाय आंना माने अखाबो हाबाय थानाय एसे सायख्लुम बायदि जाबाय थादों आरो जायगाया ओंखायनो एसे बाराद्राय जौबाय आरो खिन्थु बे एसे बारा जाबाय अब्लाबो अरजाया दा आङो बेखौ ट्रेयाव गायसनसै मामा नों मानो बिदि फुदों बेखौ आङो ट्रेयाव गायस्लायसिगोन दा बेनि जिथुनाखि रोदाम बेखौल' नोंथांमोननो दिन्थिनो सानबाय गायस्लायनायखौ आं दिन्थिला नै बेबायदि फैयो दै फुनाया बेबायदि आरो दा बे प्रसेसआव जावोब्ला बेबायदि आरो मथा मथि आङो बेयाव लाद्रा फाद्रा गारनाय जादोंमोन नोंथांमोना नुखागोन बेगर गारनाया दा बेनिखायनो दख्ल दाख्ला एसे रज'नाय बायदि जाबाय आरो खिन्थु 100आव माने 80%आ जार्मिनेसन जागोन आरो बेबायदि नायदो माबायदि बेरदों ओरैबायदि बेरखादों खिन्थु गायसननो सम मोनाखिसै